खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउसआव दङ आसाम अरुणाचल सिमना ओनसोलनि मासबातनि 2 नं सिखारि दाङायाव फिन हाथियार बोखांदों। अरुणाचल सिमानि 2 नं सिखारि दाङायाव हरनि समाव सिग्रोमनाय हाबाफारि सोलिदोंमोन। बे सिग्रोमनायाव फबना दोननाय थासारियाव हा सिंनिफ्राय गंनै हाथियार बोखांनो हायो। बोखांनो हानाय हाथियारफोरानो जादों गंसे रासिया हादराव बानायजानाय SKS सेमि अट'मेटिक राइफल, गंसे पिस्तल, गर 43 राइफलनि गुलि आरो गर 62 पिस्तलनि गुलि। हरनि 1 रिंगा 30 मिनिटसो समाव उदालगुरि जिल्लानि एडिशनेल SP आचार्य जीवन बरुवा आरो ज्योति प्रसाद पेगु आरो मासबात थानानि OC राजीव गहायनि दैदेननायाव सोलिदोंमोन बे संदाननाय हाबाफारिया। आसामाव फिन खिखरसालियाव दलें दाना टेट फोरोंगिरिया सोमोनांथाव गावखौ फोथैदों। फोरोंगिरिनि मेगनाव गामसाजों खाथिनायखौ लानानै सोमोनांथाव बिजाथाय सोमजियो। बाक्सानि सिमा बरपेटा गबरधना सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय 324 नं गबरधना गुदि फरायसालियाव बे जाथाया सोमजिदों। गावखौ फुथिनो लानाय फोरोंगिरि पंकज दासनि न'आ बरपेटा सरथेबारिनि रावलियाव। बिथाङा थांनाय 2013 मायथाइनिफ्राय गबरधना गुदि फरायसालियाव फोरोंगिरि महरै साख्रि मावगासिनो दंमोन। मा जाहोननि थाखाय फोरोंगिरिया गावनि जिउखौ फोजोबना लाखो दासिमबो रोखा मिथिनो मोननाय जायाखै। चिरां जिल्लानि खुंग्रिङाव बर' सुबुंखौ गुलि गावनाय जाथाया सोराङाव फैदों। चिरां जिल्लानि रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय खुंग्रिङाव सासे सादारन सुबुंखौ माखासे दुथांफोरा गुलि गावना जखम खालामो। मिथिनो मोननाय बादिब्ला चिरां जिल्लानि रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय लाइब्रेरि दक्षिणगाव लामायाव सारियालि 3 नं थाइखा दैसानि बेनामिन बसुमतारी मुंनि सासे सादारन सुबुंखौ थांनाय हरनि 10 रिंगासो समाव फेन्दायाव गुलि गावना जखम खालामो। गुलि गावजाना जखम जानाय बेनामिन बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला हरनि समाव ना नायनो थांनानै न'फारसे फैबाय थानाय समावनो गोदान NGOनि मावफारिया मिहिनिया बसुमतारीया आथिङाव गुलि गावना गारनानै गालाङो। मख'नो गोनांदि बेनामिन बसुमतारीखौ चिरां जिल्लानि काजलगावनि जोहोलाव सोमब्ला देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ जाख्ल'ग्राफोरनि सायाव गोख्रों नोजोर। EM राकेश ब्रह्म बिथाङा बावैसो सान सिगां अन्थाइ बाला रोगाग्रा डाम्पारखौ हमनायनि उनाव दिनै बिटिआरआव जाख्ल'नाय आरो मोजां खामानि मावै ठिकादारफोरनि हेंथायै राकेश ब्रह्मनि गोख्रों नोजोर। मोजां खामानि मावैनि महिम आली मुंनि सासे ठिकादारनि हेंथायै केस रेजिस्टार खालामगोन होनना गोख्रों हुमखि होयो EM राकेश ब्रह्म बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।